खुलुमबाय लोगोफोर, नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोना नुनो मोन्दों 31 मार्च अर्थात बे मासनि जोबथा सान, मार्च दाननि जोबथा सान। बे जोबथा सानाव नोंथांमोननिसिम आं मोनसे ओरैबायदि भिडिअ लाबोना होफैनो नागिरदों, नोंथांमोना नुनानै सोमोनांनो हागौ। दा बेखौ जायफोरा सिगांनिफ्रायनो नोजोर बोबाय थादों बेयो जानो हागौ नोंथांमोनाबो मिथिगौ। दा बेयाव आं कालेक्सन खालामदों मार्च दाननि 1 तारिखनिफ्राय दिनैसिम 31 मार्चसिम जेसेबांनाखि सुबुंफोर गोमानाय दङ बेनि आं मोनसे कालेक्सन खालामदोंमोन। नोंथांमोना नुनो मोन्दों बे सुबुंफोर गोमानाया फेसबुक पस्टनि गेजेरजों आं बेखौ कालेक्सन खालामनाय जादों। जानो हागौ बाहाय नोंथांमोनहा नुनो मोन्दों 12 सानिबो बांसिन अर्थात 12 सानिबो बांसिन सुबुंफोरा बर' सुबुंफोरा गोमादों। दा बिनि सायावनो आं नोंथांमोननि सायाव माखासे सावरायनो लाबोनो नागिरदों। सावरायनायाव नोंथांमोनहा जानो हागौ बाहागो लागोन आरो बिनि उनावहाय नोंथांमोना बुंनो हाबावगौ बा साननानै मोनबावनो हायि गोबांथार सुबुंफोर दंबावो जानो हागौ। मानो होनबा बेखौ आंनि फेसबुक जायनाखि फ्रेन्ड्स बेफोर जायफोर बिथांमोना शेयार खालामदों बिनि सायावल' आं बेखौ मोननाय जादों। बेनि अनगायैबो आंजों फ्रेन्ड्स गैयि गोबां हाजार सुबुंफोर दङ, बिथांमोनाबो पस्ट खालामनाय गोबांथार दंबावोमोन जानो हागौ। दा बेखौ कालेक्सन खालामनाय जायाखिसै, नोंथांमोननि सिगाङाव बिथांमोनखौबो स्रायै दिन्थिनो सानाखै। मानो होनबा बिथांमोनहा जानो हागौ दिनैसिम आसा खालामो साफ्रोमबो न'आव सफैफिनजोब्बायानो, मोनफिनबाय जानो हागौ बा मोनाखैबाबो जेबो नंलिया। दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय आं बेखौ फिसा खालामनानै होनाय जादों। थाम्बनेइलावबो नोंथांमोननो ब्लार खालामना होनाय जादों। दा बेखौ जिखिजाया जायफोर बिथांमोना गोमादोंमोन दिनैसिम इसोरनि अननायाव फैजोबथोंसै बेखौल' खावलायग्रोनाय जादों। दा बेनि उनावहाय नुनो मोन्दों नोंथांमोननि सिगाङाव आं सावरायनाय लाबोदों। सावरायनाया जाहैबाय नोंथांमोनहा खोब दोरखार होननानै आं साननानै लानाय जादों। नोंथांमोनाबो गोसोआवल' साननानै थायालासे बेखौ गुबुननि सिगाङाव बुंनाय एबा जायफोर बिथांमोना बेबायदि हालोदाव दङ बिथांमोनखौ नोंथांमोनहा रेहाय हैनांगोन, बेखौ नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाहैबाय। मानो होनबा भिडिअ खालामनायनि उनावहाय नोंथांमोनहा साननो हागौ बेखौ जोंबो मिथियो, आं मिथिखायो बायदिसिना, नाथाय नोंथांमोनाबो बुंनानै होआखै जानो हागौ, साननानैल' थानाय जायो। बेनि थाखायनो नोंथांमोनखौबो खावलायहरनाय जाहैबाय। फार्स्टआव नुनो मोन्दों सावरायनायाव जाहोनफोरा जाहैबाय बेबायदि गोबांथार सुबुं गोमानायनि बा गोमानांनायनि जाहोनफोरनि गेजेराव नोंथांमोनखौ आं फार्स्टआव जाहोनाव सोलोंथाइखौनो होनानै बुंनो सानदों। मानो होनबा जोंनि गेजेराव आथिखालाव 80% सुबुङानो सोलोंथाइ मोनाखै होननानै बुङोब्ला नाथाय नोंथांमोनहा रागा जोंनो हागौ, फ्रायानो गोरोन्थि साननो हागौ। सोलोंथाइया जाहैबाय मोनदों, बुजिदों, नुदोंबो, नाथाय गासैबो अनलि क्वान्टिटि अर्थात हिसाबावल'। सोरबाया हायार सेकेन्डारि पास, सोरबाया ग्रेजुवेट, सोरबा मास्टार डिग्रि, नाथाय मास्टार डिग्रिसिमहालागैखौ नांथ'लिया। SSLC पास, हायार सेकेन्डारि आरो ग्रेजुवेट बा कलेज फरायहैनाय ग्रेजुवेटसिम सौहैजोबाखै बिथांमोनहा दङ, हाजार दंसै। जोंनियाव बर' सुबुंफोरनि गेजेराव गामियाव मोनफ्रोमबो न'खरावनो दङबो होनजासै। बेनि थाखायनो सोलोंथाइ गैया साननो हागौ, सोलोंथाइ गैया होनना बुंब्ला नोंथांमोना गोरोन्थि बुंदों साननो हागौ। नाथाय नोंथांमोनहा साननानै नाय, बिथांमोन बादियासो फ्रायानो गोरोन्थि डिसिसन लायो, गोरोन्थि साननाय लायो, नोंथांमोनहा नुनो हागौ। दा बैफोर जायफोर बिथांमोनहा गोरोन्थि साननानै लायो गावनि क्वालिफिकेसन थासेयावबो, बिथांमोनहा जाहैबाय अनलि क्वान्टिटि यानि बिबाङावल', नाथाय क्वालिटि गैया। अर्थात अदेबानि गावनि सोलोंथाइनि गुनखौ बिथाङा लाखिनो हायाखै, बेनि थाखायनो बिथाङा गुन गैयै होननानै जों बुंनांगोन। दा बे मोनसे। लास्टआव नोंथांमोननो सलिउसनखौ आं माखासे फोरमायनानै होगोन। दा बाहाय नुनो मोन्दों, सेकेन्डआव नुनो मोन्दों बे जाहैबाय मोजां मोननाय बा दोनखारनाय। सासेया सासेखौ मोननो हास्थायनानै बेयाव जाथि, धोरोम बा हाबा जानाय, हाबा जायै गोबाङानो बाहाय थानो हागौ। दा बेनि गेजेरजों बाहाय बेयो जानो हागौ। नोंथांमोना बेखौ नायबिजिरबा नुनो मोनगोन। आरो बेयाव गोबांथार जाहोन थानो हागौ। बेयावहाय ससियेल मिडिया फैनो हागौ, नङाबा मबाइल फैनो हागौ। मबाइलानो बांसिन मेन रिजन जानानै फैयो बेवहाय। आरो गोबां जाहोनफोर दङ, बेखौ नोंथांमोनहा नैबे 2 नाम्बार पइन्ट्सनि थाखाय सायख'नानै लानो हायो। थार्डआव नुनो मोन्दों गोरिबाबो मोनसे न'खरखौ गारनानै खारनायनि गोबां जाहोन जानो हागौ बा गेदेरथार जाहोन जानो हागौ। नोंथांमोना नुनो मोन्दों साफ्रोमबो सुबुङानो मोजांखौ हास्थायो, गावनि जिउ खुंनायखौ साफ्रोमबो गोरलै जाजानो लुबैयो, नोंथांमोनहा बयबो मिथिखागौ। नाथाय बेखिनि समावनो गोबां सुबुंफोरा गोनांनिफ्राय गैयैयाव संसार जाहैनो गोनां जायो। दा बै गोनांनिफ्राय गैयैयाव संसार जाहैनो गोनां जानायाव बांसिन सुबुङानो सहायनानै थानो हाहैया आरो न'खरनि गारजेननि सायाव सोनारनानैबो बिथांमोनहा
सहायनो हायै जायो। जाउनाव बे गोरिबखौ गावनो सहायनो हायैनि मोजां लामा नागिरनांगौ जानायाव थाखानायखौ गारनानै गुबुननियाव थांनायबो नुनो मोननाय जादों। दा बेखौबो नोंथांमोना नुगोन। भटआव नुनो मोन्दों गोरोबलायैया जाहैबाय गोबां जाहोन बा गोबांनि बिथिङाव गोरोबलायैखौ नुनो मोनगोन। बे गोरोबलायैया न'नि बिसि फिसाय बा न'खर फेमिलिनि गुबुन गुबुन मेम्बार्सफोरजों बा सोद्रोमाफोरजों जानो हागौ। बिहाव बिखुनजो, बिजावजालि, बिबोनां बेफोर न'खरनि गुबुन गुबुन सोद्रोमाफोरजों गोरोबलायनानै थानो हायैनि जाहोनावबो बियो दोरोदनांगौ जानो हागौ। नाम्बार 5आव नुनो मोन्दों फेग्रा बेसाद बाहायनाय, जौ लोंग्रा। बेसिकेलि बेयावनो बांसिन बेस जानानै दंगासिनो दङ। जौ लोंग्रा, बांद्राय जौ लोंना थानानै न'खरखौ नायसननो रोङै एबा गावनि जिउ खुंनांगौ बुजिनो रोङै गोबांथार न'खरफोर थानो हागौ। दा बैफोर न'खरफोरनिफ्राय बियो फ्राय जादों जानो हागौ। बेनिफ्राय नुनो मोन्दों नोंथांमोना 6 गाज्रि सुबुंनि खैसार जानायावबो बांसिनानो बे दोरोदनाय, न'निफ्राय दोरोदनाय आनज्रायनायाव जेंनायाव गोग्लैनांदों। नोंथांमोना बेखौ नागिरबा नुगोन। बाहाय नुदों गाज्रि सुबुंनि खैसारा जाहैबाय माखासे समाजनि बेरेखा सुबुंफोर दं, जायफोर गावनि उदैनि थाखाय, फालांगिनि थाखाय जोंनि समाजनि सुबुंफोरखौ थगायनानै फुस्लायनानै बायजोआव लांनायनि लाहार फाहार खालामो आरो गावनि मुलाम्फानि थाखायनो बिसोरो बेबायदि हाबा मावो। दा बेखौ नोंथांमोनाबो फोरमान हिसाबै नुगासिनो दंखायो। दा नङाब्लाबो फालांगिरि नङाब्लाबो बे गाज्रि खैसारनि बेलायाव हिंसागिरि बिथांमोनहाबो थानो हागौ। हिंसानि थाखाय गाव मालायनि मोजांखौ नायनो हायैनि थाखाय, बिनि न'खरखौ मोजांखौ नायनानै थानो हायैनि थाखाय बिथाङा खैसाराव लाबोनानै बेखौ गाब्र'होनायनि थाखाय बायदिसिना थुलुंगा होनानै बा गुबुनखौ लेरथायनानै बा गुबुननो दैथायहरनानै बिथाङा गाव धंस' खालामनानैबो होनो हागौ। दा बेबायदि गाज्रि खैसार थाग्रा बा खैसार साग्रा सुबुंफोरबो जोंनि गेजेराव थागोन। बेनिफ्राय बायदि बायदि दङ। बायदियाव दं नोंथांमोननि थाखाय फिसा फिसौफोर, जेरै धोरोमनि जेंना थानो हागौ। जेरै मोनसे फेमिलिनि गेजेराव हौवा आरो हिन्जाव मोननैजों धोरोमा सिगाङाव गोरोबलायाबा न'आव संसार जाफैनाय बेलायाव बेयो गोरोबलायैया जुदि मिलायलायनो हायाबा बेयाव धोरोमनि बारेखि जानो हागौ। दा बेयावबो आनज्रायलांनांगौ जानो हागौ। गोदोसोनाय ओनसोल बा बेकवार्ड ओनसोल होनना होनदों। बेकवार्ड ओनसोलावबो सुबुंफोरा थानो बायो। मोजाङाव थानाय डेभेलप जायगायाव थानाय मानसिफ्रा बेकवार्ड जायगायाव थांनांगौ जादोंब्ला बिथांमोना बेनिफ्राय आनज्रायनो लुबैयो आरो राहा लामा मोनथाराब्ला बिथाङा गावखौनो साननानै सहायनो हायाब्ला बिथाङा बेनिफ्राय दोरोदनाय जागोन। दा नुनो मोन्दों नोंथांमोननि सिगाङाव 9था, बेनिफ्राय गोबां फिसा दंबावो जानो हागौ नोंथांमोनहा। आरो नोंथांमोना जिखिनि बुंदों 7टा पइन्ट जेनाखि खिन्थादों, 7टा बा 8टा नोंथांमोननि सिगाङाव दिहुननानै होदों। फ्राय दहायनि जेनाखि खारनांनायनि रिजन बा जाहोन, नोंथांमोना बेफोरखौ बेयावनो गोग्लैजोबनाय नुनो मोनगोन। आरो जुदि सोरबाया गोग्लैयाखैब्ला नोंथांमोना बेखौ गुबुन मोनसे सावरायनायनि राहा लामा लानो हानाय जागोन। नोंथांमोना कमेन्ट बक्सआवबो फोरमायहरनो हानाय जाहैगोन। बेनिफ्राय नुनो मोन्दों सुस्रांनायनि राहानि गेजेराव नुनो मोन्दों सोलोंथाइ, इडुकेसन। थार सोलोंथाइ लानानै गावखौ बुजिना रोंगा रागा खालामनो हायोब्ला बेयो जेब्लाबो खैफोद जाया एबा जेब्लाबो बेबायदि समाज बेरेखा हाबाखौ मालाबाबो बेयो साना। बेखौ नोंथांमोनाबो साननानै नाय। बेयो ओरैनो बुंगारनाय नङा। सोलोंथाइ होननानै जुदि नोङो गावखौनो गाव क्वालिफिकेसनखौ लानानै देरगानाय लायोबा बेखौ सोलोंथाइ गोनां सुबुं होननानै बुंनाय जाया। नोंथांमोना बेखौ साननानै नाय। बेखौ आं दहाय सिगाङावबो बुंबोखाबाय। बेनि थाखायनो नोंथांमोनहा सोलोंथाइ लानाया जोबोद जर खालामथारनांगोन। सोलोंथाइ लानायखौ आरो लाहोनायखौ गथ' गथायानो जा, बिसि फिसायानो जा, साफ्रोमखौबो सोलोंथाइ लानायनि मोजां राहा होनांगोन। सोलोंथाइया जाहैबाय बेनो नोंथांनि गेजेराव खालि फर्मेल सोलोंथाइखौल' खिन्थानाय जायाखै, बेवहाय इनफर्मेल बा नन फर्मेलबो थानो हागौ। बेयाव नोंथांमोनहा जादों खोथाया जाहैबाय संसार जानायनि बायदिसिना सोलोंथाइ, मावनाय दांनायनि राहा लामा, बेफोरबायदि गुबुन गुबुन गासैबो बिथिंफोरखौ मोजाङै सोलोंनानै लानो हानाय जानांगोन। निस्सय बाहाय स्कुल कलेजनि सोलोंथाइखौल' लानाय जायाखै, गासैबो बिथिङावनो नोंथांमोना रोंनाय जानांगोन। अब्लाना बियो जाया। जेरै हमनानै ला, थांनानै थानायनि थाखाय नोंथांमोनहा रिसार्च पार्सन जायोबा, हिउमेन रिसार्च जायोबा, माने सुबुं सम्पद जायोब्ला नोंथाङा बेनिफ्राय बारग'नो हायो। जुदि नोंथाङा नोंथांनि थांनानै थानायनि राहाखौ बुथुमनानै लानो हानायनि माबा मोनसे हाबा मावोबा, सोलोंथाइ लायोबा, जेरै फोरोंगिरियानो जा, साख्रि मावनायानो जा, गुबुन गुबुन बिफानाव दखान फालांगिरियानो जा, आखाइनि खामानि मावनानै जानाय, पार्लार, बारबार, बेफोरबायदि फिसानिफ्राय लानानै जोबोद गिदिरहालागै साफ्रोमबो न'खराव बेबायदि थायोब्ला बिथांमोनहा
मा जागोन बिथांमोननि न'खरनिफ्राय सुखु सान्थिया जेब्लाबो फैगोन होनदों। आरो बेसिकेलि अनलायनाया गोनां। 2 नाम्बाराव नुदों रांखान्थिनि थाखाय जुजिनाय। बे रांखान्थिनि थाखाय जुजिनांगोन, फोजोबनांगौब्ला बेखौ मोनफ्रोमबो न'खरानो साफ्रोमबो सुबुङानो रांखान्थिनि थाखाय जुजिनांगोन। रांखान्थिनि थाखाय जुजिनाया बेनो फैगौ बा नोंनि इयुन समाव थांनानै थानांगौनि थाखाय नोंथाङा मा मावोब्ला रां आरजिनो हागोन। नाथाय बे बेलायाव नोंथांमोनखौ नेगेटिभ लानो नाङा। गाज्रि खामानि मावनानै रां आरजिनायनि सायाव नोंथांमोना थांनो नाङा। नोंथांमोना सुबुं सम्पद जानांगोन। दहाय सिगाङाव बुंखादों, सुबुं सम्पद जानानै जायखिजाया हाबा मावनानै नोंथांमोनहा जिउ खुंनायनि राहा लामाखौ लाथारनांगोन। आरो नोंथाङा आन्दायनानै दङब्ला गुबुननिफ्राय सुबुरुन लानांगोन, गुबुननि खोथाखौ खोनासंनांगोन, गुबुनखौ उनसंनानै नोंथांमोनहा गुबुन बादि जानानै थांनानै थानो लुबैनांगोन आरो राहा लामा लानो नांगोन। बिथांमोनहा बेखौ लानानैसो बिथांमोनहा जौगानायनि लामाखौ लानो हागोन। नुनो मोनदों समाजनि बिहोमा। जोंनि समाजा जुदि लोरबां जायोब्ला बेबायदि गाज्रि समाजनि बेरेखा खामानिया खर' दैखांनो चान्स मोनो। दा समाज होननानै बुङोब्ला नोंथांमोनहा गासै बर' हारिखौनो बुंब्ला जानाय नङा। जाय ओनसोलाव, जाय गामियाव बेफोरबायदि जाथाया जानो मोनो, बैफोर गामिनि, बैफोर ओनसोलनि सुबुंफोरनि सायावसो बेयो बेस जायो। समाजा मोनसे गामिनि थासारिखौ मोनसे गामियानो दबथायनानै लानो हानाय जायो। दा बेयाव नोंथांमोनहा जों साफ्रोमबो जर होनांगोन। दा बिनि सायाव जोङो मोननैसो नेगेटिभ दङ। बे जाहैबाय राजखान्थिनि गाज्रि गोहोम गोग्लैबाय। मोनफ्रोमबो गामियावनो जोंनाव राजखान्थिनि बारहावाया गाज्रि बारनो हमदोंसै। मानो होनबा राजखान्थिनि खोथाखौ लानानै जोङो गामिनि बिदा फंबायजों नायलायनो हायै, बिदा फंबायजों सहाय होलायलायै, गामिनि सुबुंफोरजों हेफाजाब होलायलायै बेबायदि थासारिया फ्रायावनो नुजाबोगासिनो दङ। बेनिखायनो नोंथांमोनहा राजखान्थिनि गाज्रि गोहोमखौ समाजाव सोनो नाङा। दा बेखौ नोंथांमोनहा नोंथांमोननि खर'आवनो लानानै सोलिनांगोन। अब्ला बियो लासैनो जोबलांगोन। अट'मेटिकलि अनलायनाया फैफिनगोन। आरो अनलायनाय फैयोब्ला गुबुन सासेया सासेनि गाज्रिखौ बुंनायनि खाबु मोनो। नाथाय जुदि राजखान्थि बा समाजनि बेरेखा गोहोम गोग्लैयोब्ला सोरबा सासेनि दायखौ नुनानै सोरबा सासेया बुंनांगौब्लाबो बुंनो हाया जायो। उल्थायै बिनि एगेन्स्टै दावराव दावसियासो बारायलाङो। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ बुंनाय जादों, बा जों समाजखौ गोग्गो खालामनांगौब्ला जों बेखौ गारथारनांगोन। राजखान्थिनि गाज्रि गोहोमखौ जोङो गारथारनांगोन, नङाब्ला जों हानाय नङा। नोंथांमोनाबो बेखौ नायोब्ला नुनो मोनगोन। बायदि बायदियाव नुनो मोनदों। बायदि बायदियाव बयनिख्रुइबो देरसिन दङ। लास्टआव थानाय हिसाबै बेयाव फिसा जागोन बे नङा। गावखौ सामलायनाय। गावखौ सामलायनायानो बयनिख्रुइबो देरसिन। गोजौनि जेसेबांनाखि पइन्टस सावरायबोदों नोंथांमोननि सिगाङाव, गावखौ सामलायनाया जाहैबाय सोरनिबा खोथाखौ लानानै नोंथाङा गावखौनो कन्ट्रल खालामनो हायि जानो नाङा। सानग्रोनांगोन, नंगौ नङा बेखौ बिजिरनायनि राहाखौ नोंथाङानो लाग्रोनांगोन। नङाब्ला गुबुना नोंथांखौ बोरै मदद होनो हानो। गासैबो जायगायावनो गासैबो समावनो मदद होनो हाया। मानो होनबा सिंनि खोथाफोरखौ, बेफोर गासैबो जाथाय जानायनि गुदि खोथाखौ गावसो मिथिग्रोयो। जाय बिथाङा जाग्रा बेसो मिथिग्रोयो। बिनि थाखायनो गावखौ सामलायनाया बयनिख्रुइबो गोनांथारसिन। बेनि उनावहाय साजाया जाहैबाय, बेनि दायनिगिरिया जुदि लास्टआव हमजायोबा बेखौ साजा होआलासे हगारनायाबो बेयो गाज्रि नङा, मोजां नङा। बेखौ साजा होथारनांगोन। साजानि बेलायाव बेखौनो बुंनो नागिरदों, बेयो फिजिकेलि पानिसमेन्ट जायाबो जानो हागौ। फिजिकेलि पानिसमेन्ट नङामोनब्लाबो गुबुन बिथिंनि पानिसमेन्टआ बेयाव होजायो। रायजोनि गेजेरजोंबो जानो हागौ, बियो न'खरनि बाय बाहागिनि गेजेरजोंबो जानो हागौ, एबा न'खरनि सोद्रोमानि बेलायावबो जानो हागौ बियो। दा बे साजाखौबो लाथारनांगोन। बेखौ नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनाय जादों बेनि थाखायनो। आरो बिनि अनगायैबो गोबांथार इन्सपाइरेसन बा गोबांथार थुलुंगाथाव जाहोनफोर दंबावो जानो हागौ सलुसन खालामनायनि। नोंथांमोननिफ्रायबो बेखौ मोनगोन होननानै आसा खालामबाय। नोंथांमोनहा फोरमायहरनो हागोन कमेन्ट्सआव, जाहाथे पाब्लिकफोरा नुनानै बुजिनो मोननाय जायो। आरो नोंथांमोनहा बेबायदि गुबुन सावरायनायनि खाबु मोननांगौनि थाखाय, खोनासंनो मोनगोन, बा नोंथांमोनाबो सावरायनायाव बाहागो लानांगौनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालाम, नटिफिकेसन बेल थुब्लानो जाबाय। आरो नोंथांमोनखौबो आसा खालामो बेबायदिनो गोबांथार समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव आवगायबोगोन होननानै नोंथांमोनखौ आसा थिदों। साफ्रोमखौबो एसेनोसै, गोजोन्थों।